खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0आव बयखौबो फिन खेबसे बरायनाय जाबाय। जेब्ला नोंथांमोनाबो आफा श्री कृष्णखौ गोरबोजों खुलुमो, अब्ला कमेन्टआव जै श्री कृष्ण लिरबानो जाबाय। आरो लोगोसे जाय बिथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोना थाबै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। लोगोफोर, जों सुबुं माहारिया जेब्लायबो मोजांखौ लुबैयो आरो जेब्लायबो धोन सम्पतिनि जौगानायखौ हास्थायो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखायो आइ बिमा लक्ष्मीखौ धोननि देबि बुंनाय जायो। मानिनाय दङ, जाय न'खराव जेब्लायबो बिमा लक्ष्मीया जायगा लायो, बै न'खरा जेब्लायबो निखावरि जेंनाजों जुजिनो गोनां जाया आरो जिउआव जेब्लाबो सुख सान्तिखौ मोननो हायो। जेब्ला सानफ्रोमबो आफा इसोरजों लोगोसे आइ बिमा लक्ष्मीखौ सिबियो, अब्ला न'खरा जेब्लायबो निखावरि जेंनानिफ्राय बारग'नो हायो। भगवान बिष्णु आरो आइ बिमा लक्ष्मीनि अन्नायाव जों जिउआव गोबां धोन आरो मान सन्मानखौ मोननो हायो होनना मिथिनाय जायो। ज्योतिष शास्त्रनि बायदिब्ला, जाय सुबुंनि जिउआव आइ बिमा लक्ष्मीनि सोराङा गोग्लैयो, अब्ला बै सुबुङा गोबां धोन मोननायनि लामायाव होनना मिथिनाय जायो। अब्ला बेबायदि समाव बै सुबुंनो गोबां धोन मोनैनि सिगांनो आइ बिमा लक्ष्मीया इसारा दिन्थिग्रोयो होनना मिथिनाय जायो। जेब्ला नोंथाङाबो बैफोरबायदि इसाराखौ मोनदों, अब्ला नोंथांनि जिउआवबो बिमा लक्ष्मीनि सोराङा गोग्लैफैदों। फै लोगोफोर, बैफोर सोरांनि सोमोन्दै मिथिना लानि। सेथियाव, हरखाबै गोसोम गाबनि मोस्रोमा नोंथांनि न'खराव फैनानै नोंथांमोननि न'खरनि मायबा मुवाखौ जानो लायो, अब्ला नोंथांमोननि न'खराव बिमा लक्ष्मीया फैनायनि इसारा। बेबायदि नुजाथिनाया नोंथांनि जिउखौ सोलायनायनि महर होनना बुंनाय जायो। मोस्रोम होनोब्ला गासैबो मोस्रोमा नङा। जेब्ला नर्मेल मोस्रोम, जेराव न'खराव जेब्लायबो थाखायो, बेनि अनगायै बैफोर ओंखारबाय थाग्रा मोस्रोमनिख्रुइ गोसोम आरो नुनायाव आलादा, अब्ला बैबायदि मोस्रोमा नोंथांमोननि न'खराव फैयोब्ला सिनि थामहिनबा जाग्रा बेसादफोरखौ होनो हायो होनना बुंनाय जायो। नैथियाव लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखायो दाउफोरा बिफांनि दालाइफोराव बासा लायो आरो बेयाव थानानै बिसोरो जोलैखौ बारायहोयो। नाथाय दानि दिनाव जायगानि आंखालाव जेब्ला न'खरनि खिरखि एबा न'नि बबेबा खनायाव दाउआ बासा लाना थानो लायोब्ला, थामहिनबा बेरे बासा लाबोयोब्ला, बैफोरखौ ज्योतिष शास्त्रआव गाज्रि आरो मोजां मोननैबो इसारा फोरमायो होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथांमोननि न'आव दालायाव बासा लाग्रा दाउफोरा बासा लाफैयो, अब्ला बैखौ जोबोर मोजां होनना मिथिनाय जायो। बेफोरबायदि समाव आइ बिमा लक्ष्मीया नोंथांनि न'आव जायगा लाफैयो होनना मिथिनाय जायो। थामथियाव, जों गोबां सुबुंफोरा न'खराव ननेमा फैयोब्ला बेखौ होना हरो, नाथाय बेनि सोमोन्दै जों गोबाङानो मिथिया। जेब्ला ननेमा एबा थिकथिखाया न'खराव फैयोब्ला बेखौ मोजां होनना मानिनाय जायो। शास्त्रआव ननेमाखौ बिमा लक्ष्मीजों रुजुनाय जायो। जेब्ला नोंथांमोननि न'खराव ननेमाखौ थानाय नुयो, अब्ला बियो जोबोर मोजां। बेबायदि नुयोब्ला नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननायनि इसारा। ननेमाखौ नुयोब्ला जोंनि थाखाय मोजां होनना शास्त्रआव बुंनाय जायो। जेब्ला नोंथांमोना माथाम ननेमाखौ खनसेयैनो जमा मोनसे जायगायाव नुयो, अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बेयो बिमा लक्ष्मीया न'खराव फैनायनि इसारा होनना मोनथिनाय जायो। ब्रैथियाव दङ, नोंथांनि आखाइ एबा आथिंनि आफाथालाया माननाय। जेब्ला बेबायदि मानो, अब्ला बेनि सोमोन्दै जों मिथिस्लाबा आरो मानो मानदों सानो। बे आखाइ एबा आथिंनि आफाथाला माननायनि सोमोन्दै गोदो गोदायनि आबै आबौमोननि खुगानिफ्रायबो गोबां खोनानो मोन्दों जे बेबायदि माननाया जोंनि थाखाय गाज्रि नङा, मोजां, जायखि जाया मोनसे ओंथि फोरमायो होनना। नाथाय जों बेफोरखौ एसेबां इम्परटेन्स होनाय जाया। नाथाय सामुद्रिक शास्त्र एबा सगुन शास्त्रआव बेनि सोमोन्दै फोरमायनाय दं। जेब्ला आखाइया मानगोन, अब्ला जों गोबां धोन मोननो हागोन आरो न'खरा अरायबो गोजोन खुसियै जिउ बारलांनो हागोन होनना। माबायदि आखाइ माननाया मोजां होनना बुङोब्ला, जेब्ला सोरबा सुबुंनि आगसि आखाइनि थालाया खनले खनले मानबाय थायो, अब्ला बेयो नोंथाङा बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि इसारा होनना फोरमायनाय जायो। बाथियाव दङ, जेब्ला सिमाङाव। फेसा दाउ, हासिब, मैदेर, शंख, सिफुं, ननेमा, जिबौ, हाथरखि बैफोरबायदि बेसादफोरखौ नुयोब्ला धोन मोननायनि इसारा होनना बुंनाय जायो। द'थियाव, जेब्ला शंखनि सोदोबखौ माब्लाबा हरखाबै फुंबिलि आरो मोनाबिलि समाव खोनानो मोनगोन, अब्ला बियो बिमा लक्ष्मीया फैनायनि इसारा होनना बुंनाय जायो। स्निथियाव दङ, जेब्ला नों बहाबा थांनाय समाव हरखाबै लामायाव खुसेर बिफांखौ नुयो, अब्ला बेबो धोन मोननायनि इसारा होनना बुंनाय जायो। दाइनथियाव दङ, फेसाखौ आइ बिमा लक्ष्मीनि बाहन होनना बुंनाय जायो। जोंनि समाजाव बेनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंनाय दं। फेसा दाउखौ मोनाबिलिनि राजा होननाबो बुंनाय जायो आरो बेखौ मोजां आरो गाज्रि मोननैबो बिथिंजों नायनाय जायो। सगुन सास्त्रनि बायदिब्ला फेसाखौ खायसे जायगायाव नुयोब्ला मोजां आरो खायसे जायगायाव नुयोब्ला गाज्रि होननानै बुंनाय जायो। जेब्ला नों बबेबा मोजां खामानियाव थाङो, अब्ला लामायाव जेब्ला फेसा दाउखौ नुगोन, अब्ला बेबो गोबां धोन मोननो हानायनि इसारा होनना बुंथिनाय जायो। गुथियाव दङ, जेब्ला नों सिमाङाव बबेबा जायगायाव दावबायनो थाङो, अब्ला सैमाया बहानिफ्रायबा माबा जाग्रा अरखांना लाबोनायखौ नुयोब्ला बेयो मोजां होनना सास्त्रआव बुंनाय जायो। जिथियाव दङ, नों जेब्ला सिमाङाव न'निफ्राय बहाबा थांनो ओंखारगोन, अब्ला लामायाव सोरखौबा सानफ्रोमबो हासिब सिबबाय थानाय नुलांबाय थागोन, अब्ला बेयो नोंनि खाफाल गेवनायखौ फोरमायथियो होनना सास्त्रआव बुंनाय जायो। लोगोफोर, बैफोर गासैबो सास्त्रनि बाथ्रा, बेयो आंनि बानायनाय बाथ्रा नङा। बेबायदिनो जों जेब्ला उन्दुयो, अब्ला गोबां सिमां नुयो। माब्लाबा गिथाव बाथाव, माब्लाबा मोजां, माब्लाबा दुखु आरो माब्लाबा मिनिनाय। बैफोरबायदि गोबां सिमांफोरखौ नुनायाबो जोंनि मोगथां जिउआव जानो गोनां माखासे जाथायजों सोमोन्दो गोनां। जों गोबां खेब उन्दुनाय समाव गावखौ हासिब सिबनाय नुयो। बैबायदि सिमांखौ हिन्दु सास्त्रआव बिमा लक्ष्मीया नखराव फैनायनि इसारा होनना बुंनाय जायो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोननि जिउआवबो बैफोरबायदि मोजां सम फैनायनि सिगां आइ बिमा लक्ष्मीया बैफोरबायदि इसाराखौ दिन्थिग्रोयो जानांगौ। जुदि नोंथांमोना बे भिडिअनि बाथ्राखौ नोंथांमोननि जिउआव एसेब्लाबो बाहायजाथाव मोनबाय, अब्ला भिडिअखौ लाइक आरो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। आंनि अनजाथाव भिडिअ नायगिरि नोंथांमोन, भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन, जाहाथे आं नोंथांमोननि अननायाव बैफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो। लोगोफोर, गुबुन मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन।